हेलो एभ्रिवान फुंबिलि पहराव नै मादैया सिला सिबनानै नोंसोरखौनो देखायहरनानै जालायबाय दे देखायहरनाय जालायबाय मादैया माथो खालामबावनो मादैया नै गोजांनायजों टावेलखौनो जोमनानै सिलाखौनो सिबबाय बायलायबाय सनाफोर नोंसोरखौ देखायहरला बायलायबाय बेजोंनो गोजोन होहरलायबाय आसा खालामो दि दिनैनि दिनावबो मादैनि भिडिअखौ जोबजासे नायगोन होननानै दे सनाफोर ओखिफोर जायफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबो बेबो अन्नानै साबस्क्राइब खालामहरदो दे सनाफोर ओखिफोर हनै दाउखि खिनायावनो सेस दैजों सुनांजोब्बाय बिमादै गेजेरा सुनानै नै आंहा सिलाखौ बिसिम सिबबाय हरिखौ सिबखांजोबखाबाय दाना दाखोरखौ जमा खालामनोसै दे सनाफोर ओखिफोर तु बिदिब्ला मादैया दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै दे सनाफोर दसेखिनिखौ मादैनि भिडिअखौ अन्नानै नायदोलाय सनाफोर ओखिफोर सनाफोर नै जोंहा हांसोनो आदार दाउनो आदार होनो नागिरलायबाय आदारखौ होबायानो गावजों गाव दाउजों हांसोजों खेबलायलायबाय थायो हांसोआबो हांसो आगोलनि दानि गोदान बायनायजों मिलाया सोरबा बायह्रायाव थायो सोरबा सिङाव थायो दे रायजोफोर दाउ बिमाफोराबो नहरनाय माबायदि रानिथा जोंनि दाउ बिमाफ्रा माथामसो दं दे फिसा गोनाङा रायजोफोर ओमफ्राय गावजों गावनो खेबलायलायबाय थायो बेनो होबा बेहा सुखुवा बेनो होबा बेहा सुखुवा रायजोफोर नै जोंना लावग'आ आरो थाखो मोनसे जावग्लिफिननांगौ जालायबाय दे सनाफोर ओखिफोर बे जावग्लिनायखौनो जावग्लिनाय बे जावग्लिनायखौ जावग्लिनाय देखायनायखौनो देखायबाय थानाय जाबाय सनाफोर ओखिफोर आगोलाव जावग्लिदोंमोन आरो जावग्लिफिनलायबाय अखा हानानैनो आरो नै दिनै आरो खनसे जावग्लिफिनलायबाय दुन्दिया फोनोसै बानलु गायना होनोसै बाहाय नै जोंना फान्थावाबो नै थायहांफिनबाय आरामनो जाजासिगोन नै थाइख्रिजोब्बाय आरामनो नै फान्थाव फिथाइफ्रा बेनो मोनजायो फांसे फांनै फांथाम फांब्रै 12 मासया फान्थाव बेनो आराम मोनजानोसैलाय मैथाफ्राथ' गैला नै जिंग्लाब जिंग्लिब जाबाय बै फारसेयाबो हनै जावग्लिफिननांसिगोनलाय बेसे जावग्लिनाय जाबाय रायजोफोर बे जावग्लिनायखौनो जावग्लिनाय नै गथ' गथायनि जियानो जोंना मानसि बुरजानि नालाय गथ'फ्रानो 7 दङ बिसिनि बेसेबांबा बुरजा जि जोम जायो जोंना माइरं जावनोसै रायजोफोर नै जोंहा लावग'जों बिमादैजों लाबोबाय माइरङा गैलालाय मानसि बुरजा जानाय नालाय जोंहा लावग'आ माइरंखौ लखबबाय दानिया बिमादै गेजेरा जोंहा माइरंखौ जावसिगोन बिसोरनो बांसिन जावहैयो जाहैबाय माइरंखौ उन्दैयाबो जावो गेजेराबो जावो आंहाथ' बिदिनोसै थांलाय फैलायजोंनो दिन रायजोफोर सनाफोर ओखिफोर नै जोंहा मोनसे प्रब्लेम फैलायबाय प्रब्लेमानो जोबनो थांला जोंनाव मोनसेनि उनाव मोनसे मा जाबाय थायोथाय इसोरासो मोनथिसिगौ जोंनि प्रब्लेमखौ आंनि बिबोनां फौजिनि फिसाजो बियायं थ्रिसाया नै हस्पिटालावसो एडमिट खालामनांलायबाय सनाफोर ओखिफोर बिमाबो लोमजादोंमोन बिफायाबो लोमजादोंमोन दा बिमानि आहार जाबाय थानानै बिमानि मोदोम बुंनाय माबायानो फिसाजोनाव हाबबाय सनाफोर ओखिफोर दिनै निजोम महिलारि बायद'नाव देखायनो लांदोंमोन देखायनायाव बे गथ'खौ सेलेन्स होनांगौ होननायखाय दसेखिनि इमारजेन्सियाव दोननानै सेलेन्स होगासिनो दंनो सनाफोर ओखिफोर जों बेहायनो थांनो नागिरदों दे सनाफोर नोंसोर नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ मबे प्रब्लेमा मा फैबाय थायो जोंनि न'खराव होनोनो हाला सनाफोर मा जाबायथाय इसोरासो मोनथिसिगौ आइ आफा हस्पिटालाव दे सनाफोर नै जों बे आइ आफा हस्पिटालावनो सफैबाय नायलांबाय थादो मादैनि भिडिअआ खोन्थालांगासिनो दङ गथ'आ खि मोजाङै होजादों बे सिङाव थांबासो जों नुहैसिगोन गथ'आ मोजाङै सेलेन्सखौ होजादोंना होजायाखै गेलेग्रा गथ'ना बियो धुरजयै थानाय नङा नै आंनि बियायंआ नुफैबाय जोङो सनाखौ ओखिखौ नै सेलेन्ससो होगासिनो दङ नै बे बाबुआबो स्कुलाव गेलेनानै ना माबानानै बोरैबा माबा नांदोंनो सुथे फैनांबायसो रायजोफोर सार है आई आपा हॉस्पिटल का एक डॉक्टर है जो सर यहाँ में बैठ रहा है हेलो
सारा बर' हिन्जाव हाबा खालामदों दे डॉक्टर सौरजीत राउतराय मैं चाइल्ड स्पेशलिस्ट हूँ और आईएएफए में स्पेशली मैं बच्चे छोटे से लेके 17-18 ईयर तक बच्चों को सबको देखता हूँ जन्म से लेके और मैं इसके बच्चों के नॉर्मल बच्चों के साथ जो आईसीयू के सीरियस बच्चों को उनको भी देखता हूँ। सारा बहुत मजां सार बहुत अच्छा है और हम लोग से बहुत अच्छा से बात किया है आंनि बियायंगा लोमजादोंमोन नालाय नै सना किया बेहाय नायनानै नै गाबबाय मोदोम दुंदोंमोन बुखार हुआता आंनि बियायंमोन बे आंनि बिजावजालिनि फिसाला आंनि बिबोनांनि फिसाजो दा हामबायानो न'आव थांनो लेंबाय नै सनाफोर ओखिफोर रायलायनो हाबाय मोजाङानो जाबाय सारखौबो बहुत थेंक इउ दिया है बहुत मोजां दे सारा मोजां मोनथारदों जोङो रायजोफोर नायलांनो हागोन बयबो ट्रिटमेन्ट लाफैनो हागोन बे आइ आफा हस्पिटालाव बे सारा जाबाय निजोम महिलारिनि हासबेन्ड दे सनाफोर ओखिफोर बे जायगानि नङा बे दिल्लीनिसो डक्टरमोन बे हासबेन्ड वाइफ फैनानै बिसोरो आइ आफा हस्पिटालखौ खुलिफैबाय दे सनाफोर ओखिफोर बाहाय गथ'फोरनि ट्रिटमेन्टनि थाखायबो बुहुत मोजाङानो जायो आंनाथ' बिजायंआ नै बिराद मोदोम दुंदोंमोन लोमजादोंमोन दा मोजाङानो जाबाय दे सनाफोर ओखिफोर नोंसोरबो लाबोनो हागोन नै जोङो ओंखारबायनो मोजां जानानै रिलिज लाबायनो जोंखौ हगार हरबाय गाबोन चेकआपआव लाबोफिननांगोननो बिजायंआबो जोंना जि खुसि जाबाय थांनो मोननानै ओंखारनो लुबैनाया हाथारलामोन दे सिङाव थाबाय थानो बाथारबायमोन गेलेग्रा गथ' नालाय न'आव थांनो मोनो बेखौल' नायथारदों बियो नै फैनानै जोंहा मोनसे घटना जाफैलायबाय दे रायजोफोर सनाफोर ओखिफोर बिबोनाङा गाबोन थांनांगौ होननानै फैसा गैया होननानै एटिएमआव बख'नो होननानै गारिखौ बाहाय दोनथ'बाय एयारटेल अफिस खाथियाव उनाव खपाल गाज्रि मा खालामनो नै फिरफिलि आवलाया जोंनि गारियाव सौग्राव फैबाय सिबाय बेहाबा मा ग्रह दंमोन सनाफोर बेनो दे रायजोफोर जोंखौ सौग्राव होग्राया जोंहा सौग्रावबाय नालाय गुरलाब गुरथाब बावदावजोब्बाय सनाफोर ओखिफोर गारिया जोंना दुलुबाय दा बयबो होनदों बेखौ गारि बानायनो थाखाय बेनाव बिसिबां थाङो रांखौ ला होनदों भिडिअ'आ एसेनोसै सनाफोर ओखिफोर बाय बाय